खुलुमबाय समनि रादाब नायगिरि नोंथांमोनखौ बरायबाय। दिनै आं दङ नैबे आसाम आयेन आफादनि जथुमसालियाव, जेरावहाय 12थि आसाम आयेन आफादनि जोबथा बाजेट जथुमा। बे बाजेट जथुमाया सानब्रैनि हाबाफारिजों दिनै जोबथा। बे जोबथा सानाव आसामनि 126 एमएलएफोरजों लोगोसे गोबां बे जथुमाखौ नायनो फैनाय बेखौ जों नुनो मोन्दों। बेनि गेजेराव BKWSC अदेबानि बर' कसारि गावखुंथाय हायुङारि गौथुमनि मासिगिरि अनिल बसुमतारीजों लोगोसे गोबां बर'नि दैदेनगिरि बा माहारियारि आफाद गौथुमफोरनि बा रायजो राजाफोरखौबो जों फैनाय नुनो मोन्दों। बे बिथिङाव बाहागो लानो फैनाय एबा जोबथा साननि बे बाजेट जथुमाखौ खोनासंनो फैनाय BKWSCनि मासिगिरि अनिल बसुमतारीया खौरांगिरिनि सिगाङाव बा मा फोरमायो फै जों एसे मिथिनानै लानो। जोङो नायनो फैदों, गेलारियाव हाबनानै नायनो नागिरदों जोबथा माने बे दानि सरकारनि जोबथा सेसन आरो दाखालि बाजेट जायनाखि स्पिच मानव गेदेर मुस्रिमा अजन्ता नियुगनि जायनाखि बाजेट स्पिच, बे बाजेट स्पिचआ खोब मोजां जादों। जोङो प्रथमनिफ्राय जोबजासिम खोनासंदो। बाजेट स्पिचआव आसामनि जायनाखि दानि गासिबो हारि माहारि लोगोसे गोरों गोराफोरनिखौ लाजोबनानै बोरैहाय माने बेरखांहोनो हायो बा बोरैहाय आवगायलांनो नागिरदों। बाजेटआनो जोंनि लामा दिन्थिनाय, बे लामा दिन्थिगोन। आं सानो बायद'नि नियग बायद'नि जायनाखि बाजेट बेयो खोब मोजां जादों। आरो फैनायनि बे जायनाखि भट अफ एकाउन्ट बा लेखा नुदान जोंनि लाथ' जानाय रां बावजा खोब मोजां जादों होनना बुंनो लुबैयो। आरो बेयो जोंनि लामा फैनाय दिनाव। गोजोन गोरोबथाजों लोगोसे BKWSC नुनायनि उनाव दिनै 5 बोसोर जालांबाय। बिसायख'थिनि थाखाय डिमान्ड खालामबाय थादों। जोंनि जायनाखि कनसार्न डिपार्टमेन्ट ट्राइबेल एफेयार्स इतिमধ্যে 958 बर' भिलेजेसखौ माने नटिफाइड खालामबाय। जोंहा एसे थालांदों, बेखौ जों आसा खालामदों। 161 गामि थालांदों, बेयो खम समनि गेजेराव जों मोननो हागोन बिदि मोनसे आसा खालामो। नाथाय नै बिसायख'थिया फैबाय, खिन्थु प्रसेसआव दङ बेबो। आरो जोङो बिसायख'थिखौ खुंनो जोङो खावलायबाय थादोंमोन। बिथांमोना होनदों जे हाथ'नाय नंथ'ला, फैनाय बोसोराव जों थाबैनो खुंगोन, बिथांमोना बिसायख'थिखौ खुंगोन होनना बुंदों। आसाम लेजिस्लेटिभ एसेमब्लिनि जायनाखि जेनेरेल इलेक्सन बे जोबनायनि उनावनो जोङो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिला बिसायख'थिनि थाखाय मोगा मोगि जानांगोन। बेनि थाखाय जायनाखि समस्ति बियाब जायनाखि दानाय, बे प्रसेसा जों साबमिट खालामखादों। प्रसेसा जे आवगायबानो जोङो बिसायख'थिखौ खुंनो हागोन।